তিনি যদি চিনি মাথায় जों माइयाखे जों अरनि कुटिला चिनि माथायनो जों मानै थांनाय যদি जों थाङिया माइयाखे जों जारा अर स्टुडेन्ट जारा जों सोलोंनाय दं थांनाय जों अरनि जों कुटिला हामबाय गोबां मानसिफ्रा बोसोराव स्कलारशिप एबा स्टाइपेन्ड बायसे पलिउ दंलायो फियाबा थानाय सालखौल' खुरुमै स्टाइपेन्ड एबा स्कलारशिप पेन्डिं दंमोन बाय गोबां को तिप्रासा रोंसोनाय दं ताबो सेमिस्टार फी खबै गुबुननि एग्जाम फिर ओरैमाया ओंगै दंबखा हायनि बाय जुनजल कलाजाक तिप्रासा रोंसोनाय दं वायरे बाय तिप्रासा हामख्लाय तां बेदगो थाङैबो मुसा फिरक मुख हामाया ओंगै पाथागो यगलिया तिप्रासा रोंसोनाय दं नायरक स्कलारशिप सानलायै खरां तिसालाखिया स्कलारशिप सानमंतिसारै तिप्रासा हामख्लाय तां बेदग थाङै गेरेबलाखिया तिप्रासा रोंसोनाय जग्र आगरतला गुराखौ बस्तिबो तंमा तिप्रासा हामख्लाय तां बेदगनि दागिफांनि हाबानक थाङै स्कलारशिप रुदि सानमं खरां तिसालै गेरेबलाखिया नायनायदि सिनेमा प्लिबो नरक जतनो थाइमानो তিনি जों अर তিনি যারা सोलोंनाय रक বিভিন্ন ইনস্টিটিউশন থেকে বিএড পড়ানাय মেডিকেল পড়ানাय কলেজে পড়ানাय ইঞ্জিনিয়ারিং পড়ানাय বেবাগनो जों अर ट्राइबेल वेलफेयर दप्तर जों अर फायनानि তিনি बाध्य दंखा तमानि बाङै हिमानिखे अर जागाव তিনি जों आबोनि सिगांबो स्टुडेन्ट दंनि प्रब्लेम न तुइनाय जों जारा अर जागाव फायनाय जतनो सोलोंनाय आबोन बिसिङै जों जारा तंनाय जों इनडाइरेक्टली भाबे जरा जों टिसु खायनाय ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जों जरा खायनाय जों ब्रह्मनि जे दाबि नेट दाबि जाबिनो जों सापोर्ट खायमेन परे तिनि जों ब्रह्म लगे जों जलगे रोनानि बाङै फायका तामानि बाङै लगे रोनानि बाङै फायकांके अरनि जागा ब्रह्मनि प्रब्लेम प्रत्येकटा बसरनो जों प्रब्लेम न क्रिएट खाय तमा प्रब्लेम सिनि स्कलारशिप ताकफानो जों मान्याखौ माबो मायानि कारणे जों जरा बीएड परायनाय मेडिकेल परायनाय जों परीक्षावा आसुनानि बाङै जों आसुरु याङै तंखा प्रत्येकटा इन्स्टिट्यूशन सेका सुनो साब्रै दङ सुनो रां रेखे सुनो आसुरु आबोनि बाङै जों अर फायका आबोनि सिगांबो जों थांनाय मासनि 27 तारिखआव जों अर जागाव फायनाय अर जागाव कुथुमलायमानि परे सुनो अरनि जे डाइरेक्टर साहब अफिसनि जे दायित्व दंनाय पर जतनो फाय सुनो आसास रेखा इ मासनि बस्तां मासनि 15 तारिखनि बिसिङै नरंनि स्कलारशिप रां दाबै रोजांनाय 15 सेप्टेम्बरनि बिसिङै 2024 नि কিন্তু जों नुजा खातामो 15 सेप्टेम्बर लाई थामानि परेबो তিনি 18 सेप्टेम्बर जों ताकसुक जरा सिनि स्कलारशिप जों मान्याखौ माननानै तो दूरेर কক आबो तो जों बाद रखा ताकसुक जरा सिनि जे वेबसाइटआव যারা রিনিউয়াল খাইनाय যারা ফ্রেশার্स খাইनाय बरंनि जे टोकेन नाम्बार जों स्कलारशिप रनानि सिगां कायसा टोकेन नाम्बार फुनुक जागौ अनलाइन वेबसाइटआव आबो पर्यन्त सिनि वेबसाइटआव फुनुक जाया अर जागाव जों खानाखा प्रत्येकटा मिडियानि बिसिङै जों खबर मानखा नुखा डाइरेक्टर साहब रंनि बिसां साकाजै तिनि रां केन्द्रनि थाइका अलरेडी 50 कोटी रां हापायखा तिनि दप्तराव किन्तु 50 कोटी रां हापायमानि कारणायबो तामनि बाङै सुनो तासक जरा बिरमान खानाङै तंखा तामनि बाङै तिनि रां फाय सपायजाक अर बिसिङो तामनि बाङै अरनि जागा तिनि एकाउन्ट मान हाबिया तमानि ब्रक सुनो प्रब्लेम जदि फुनुइ तंहांके तिनि किछु प्रब्लेम तंके तमानि बाङै प्रब्लेम होंनाय तमानि हिंके प्रब्लेम तंगानि कगिया তিনি যে সময় जों অনলাइन फर्म फिलआप खाय आपरो डिस्ट्रिक्ट लेवल वेरीफाई होंगो स्टेट लेवल वेरीफाई होंगो बेबाग वेरीफाई होंगो तार माने जों एक्युरेट स्टूडेंट बो ठीक अबायके वेरीफाई होंगानि परेनो जों क्लियर होंगो हाइन माइ तो प्रनि रांनो तुइ फाइजागो जों जतदु जदि साइमाना जतदु जदि पुसिमानि मते तामानि बाङै तिनि सु जरा 18 तारिख लाई थांगो ताकसु जरा तिनि रां मान्याखौ तिनि जदि तिनि माथाय जों मान्याखे जों अरनि कुटिला तिनि माथायनो जों मानै थांनाय যদি जों थाङिया मान्याखे जों जारा अर स्टुडेन्ट जारा जों सोलोंनाय दं थांनाय जों अरनि जों कुटिला हामबाय